তিনি পাশালো आम्बासानि गुरुदन बिसिनि खकेन्दरुआ जाकाबिwo तिप्रामथानि बोरैबेदेक TWF इबा तिप्रा वुमेन्स फेडारेशननि लुआ जिमुंबाई काइसनि जि नुखुंनो याफाय रिफाइजाखा रि कुतुं रक TWF नि स्टेट कमिटिनि चेयारमैन बुखुकजुक पवित्र भक्त जमातियानि तुइदुल मुंबाई तिनि नियो पांडाओ फाइ मानजाक फाइ बेख्या TWF सेंट्रल कमिटिनि आदम जुग संग्रहण तुयई आम्बासा साब जुनाल चेयारमैन प्रेमलाल मलसम तेई तिप्रामथा आम्बासा ब्लक कमिटिनि आजोगफां चिन्मय कलई आगन संनो तुयई तांफां प्रदीप प्रियांग आगनसं बेलायखौनो हामबाय तिनि गोबाग्रानो हामजागै चिनी सेंट्रल TWF नि आदं जुगसं चिनी ब्रह्मगोनां जुग पवित्रानि जमातिया ताई चिनी बाय काजल ताई गोबां मा सेंट्रल नि फाइजाक ब्रकनि नाहारमुं ब्रकनि हामजाकमुं जे बुबाग्रानि हामजाकमुं न ब्रक फलो खायनाय हिनैनो निजी पकेट नि रां न ब्रक 3-4 जन खायै ब्रक रां कालेक्शन खायै चिनी त्रिपुरा हाव बेलायखेनो ओ दलाय डिस्ट्रिक्ट खाय बिग्रा गोबां आबोनो ब्रक वानसुगै हामजागै तिनि ब्रक हाकचालनि चिनी दलाय आम्बासा हांकरो काइसा गुरुदन विलेज कमिटी अंडर म 47 आम्बासा पोजिशन बिसिङो या फालो और न चुनका तिनी कामी और तिनी मो थाले TWF जों कनि खामिले लायो गोबां रोखोमनि किसान रोखोमनि कम्बलकेने 120 टा आरो 2-3 केने 60 टा आसो चुनतोय खालि जामानि चिनी बेलाय बिसिरो चिनी मथा त्रिपुरा चिनी मथानि सरकारनि डिसि सरकार থেকে बुजत जागा स्कुल लाइमिया गार बिसियो जों गोबां मतबयै जों स्कुल रमाया तमाके गोबा गारे नाहरमु बनि नाहरमु बनि जों अर फाइ मालाय फैमा खिसि मानि काइसे पनि याक बुकसा थांया गय जों ताखु बुक सरबासै बिसि गामि कुथौ जों सया जागा जों थाले मखनि बेलाय जाराय हिनि दाबुतिनि काजल सर ममता सर तलाय जाव बरबाय जों बाखि मिले लागि और गामि फाव फाइखा और फाइ बेलाय खाकसां मानखा माहमले आनि उ जीवन ओ आसैमनि हाव आं और फाइ जे बरबाय आनि ताखु सरबाय मालायै आनि खाकसां मुया फारनाय बरना आनि हामजम या फारनाय आवान सकमैया दिनो गामियो फाइया बरनि हामजम मांमा बुखा बरनि खाकसां मांमा बुखा आनि नय माखा नि बेलाय खाकसां माखा अमसुं कम्बल बागमनि बर ककतया जों बुबा ग्रानि नाहारमु जिनि मथा TWF DYF नि जे नाहारमु बिसि कतर हानि बाङै बरनि बाङै ओ हामजम मै जों नालायनि रलायनि बां फाइलेमनि आसिकनि जतननो हामबाय। थैंक यू।